हौवा गोदाननि देलायनाय स्ट्रिंगार। हाबायाव जाबायदि हिन्जाव गोदानखौ देलाय होनाया गोनांथि, बेबायदिनो हौवा गोदानखौबो देलाय होनाया जोबोर गोनांथि एबा देलाय होनांगौ। हौवा गोदानखौ देलाय होनाय खामानिखौ फ्राय हौवा गोदाननि बिगुमै एबा बिनि लोगोफोरा खालामो। हौवा गोदाना दुगैखांनानै एबा ओंखाम जाखांहोनानैसो बिखौ देलाय होनांगौ। हौवा गोदानखौ देलाय होनायनि आगोल बिनि महर मोखांखौ मोजां समायना नुहोनो थाखाय मोजां क्रिम, पाउडार बायदिसिना इउज खालामनो नांगौ। बिनि उनाव बिनि खानायखौ मोजाङै साजायनो नांगौ। दारिफोरखौ मोजां साफा सैनानै होनांगौ एबा सैना लानांगौ। हौवा गोदानखौ बिनि न' गोदानाव दोनहैनायनि आगोल मोजां समायना कुर्ता एबा नाइट सुट गाननानै लानांगौ। मानोना बे समाव हिन्जाव गोदाननि बायदि हाबानि जराखौ गाननो बिहा गोनांथि गैया एबा गानोब्लाबो गानजायो, नाथाय गानथारनांगौदि बिनि गोनांथि गैया। हौवा गोदानखौ बिनि खथायाव दोनहैनायनि आगोल बिनि सिगाङाव मोजां आत्मबिश्वास गोनां खोथा बुंनांगौ, जायखौ खोनानानै बिनि गोसोआव उर्जा फैयो। जेरै वाह बेसेबा समायना नुदों नोंखौ बायदिसिना बेबायदि बुंनांगौ। हौवा गोदाननि सोलेरनि गोबां अंगफोरावबो मोजां मोदोमफ्रुनाय एसेन्ट लगायना होनांगौ, जाय मोदोमनायखौ हिन्जाव गोदाना मोदोमनाय मोननानै बिनि फारसे मोहिनी नाङो, आकर्षण जायो। हायोब्ला हौवा गोदाना बै सानखालि माउथ फ्रेशनारबो इउज खालामनांगौ। हौवा गोदानखौ बिनि न' गोदानाव दोनहैनायनि खामानिया बिबाजैफोरनि। गोबां बर गोदानफोरखौ बेखौबो नुनाय जादोंदि जे बिसोरो लाजिनायनि जाहोनाव गिबि खेब मिलन जालायनो थाखाय गोरलैयैनो राजि जाया, नाथाय बिनि गोसोआव हिन्जाव गोदानखौ लोगो हमनो थाखाय गोबां गोसो जायो, नाथाय बियो लाजिनानै थांगोन थाङा बेबायदि जायो। माब्लाबा माब्लाबा बर गोदाना गावनि लोगोफोरखौ एसे खोमानानै सुहागनि खथायाव एबा न' गोदानाव हाबहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदि समाव हिन्जाव गोदानजों लोगोसे जफानानै थानाय आइजोफोरा रुम सिंनिफ्राय थाबैनो ओंखारबोनांगौ आरो बर गोदाना रुम सिङाव हाबहैनायनि उनाव बिबाजैफोरा दरजाखौ फांथेनानै बायजोनिफ्राय खिलि मारिथेना होनांगौ। गोसोआव ला, खिलिखौ दसे समनि उनाव खुलिफिननानै होफिन।